Sahnesi saygılar. Sahnesinde saygılar. Ladies and gentlemen, Hamadan, Sri The Vivekananda FC men in white jersey, red white jersey, and the Damrapara FC men in black jersey. Bersama ya Damrapara FC ni ada. As a symbol of peace and harmony. बहुत ही अच्छा प्रयास था लेकिन यहाँ पे Peacock. देग्लाय 2026थि खेब दावहारु मुंख्लं ट्रफि बे ट्रफियाव जोङो मोन8 टीम जोङो गेलेहोनो आखायाव लादों। जिहेतु बे ट्रफिया माने नेशनेल लेभेलनि ट्रफि बे हिसाबै जोङो आउट अफ स्टेटनिबो जों लानो गोनां जायो। जोङो बेबाराव वेस्ट बेंगलनिफ्राय बिवेकानन्द एकाडेमि
जों बेखौ लाफादेरदों ओमफ्राय आसामनिया माने 7था टिम दङ बेनि गेजेराव 11 स्टार बङाइगाव अरगें एफसि डिमाकुसि उदालगुरि बिजिनि फेरेंगा क्लाब बे थाबाय ओमफ्राय ओरैहाय जथाय क्लाब क'क्राझार देग्लायनि डिस्ट्रिक्ट चेम्पियन केडिएसनि डिस्ट्रिक्ट चेम्पियन जथाय क्लाबखौ जों लानाय जादों आरो बेजों लोगोसे जोंहा बेजों लोगोसे जोङो गसाइगाव आदिबासिजों दामरापारा गासै 8था टिम लानाय जादों बे जोङो दिनै जागायजेनबाय जोङो 23 दिनै जागायजेनबाय अक्ट'बराव 3 नभेम्बराव बे फाइनाल गेम जागोन बान्था हिसाबै आगोल बोसोरफ्राव जोङो चेम्पियनशिपखौ 75 रां होयोमोन देग्लाय बाजारखौ नायनानै 1 लाख खालामनाय जाबाय आरो रानार्स आप प्राइजखौ जोङो 75 रां खालामनाय जाबाय 75 रोजा रायजो राजानि मददआ जथेस्थ' दङ जोंनि दतमा ओनसोलनि रायजो राजाफ्रा माब्लाबाबो बे दावहार मुंख्लं ट्रफिखौ खोमानानै लानाय नङा बेनि थाखाय गासिबो साखाफारा जोंनो रां अनसुंथाइ होनायनि गेजेरजों फिजिकेल सापर्ट गासिबो मरेल सापर्ट जों मोनजोबनो हायो ओंखायनो जों आसा लानो हायो जे बे मुंख्लं ट्रफिनि गेजेरजों जोङो मुंख्लंफोरखौ सिबिनायनि लोगोसे बे मुंख्लं ट्रफिनि गेजेरजों जोंनि गेजेराव खौसेथि अनलायनायखौबो जोङो बे गेमनि गेजेरजों जोङो माने खालामनानै लायो बे सरखारनिफ्राय जोङो जेब्लानाखि जोंना नेसनेल रेजिस्ट्रेसन जादों बे समनिफ्राय बिटिसि सरकार हाग्रामा सारनि समनिफ्रायनो जोङो माने 5 लाख हिसाबै जों मोनबोबाय थादों दा बे 5 लाखआनो दिनैसिमबो दङ वेलकाम खालामो माने बिथाङा दिनै बेयाव फैनो मोननानै निस्सय गावबो गोजोनदों जे आं दाख्लै थांनानै लोगो हमनाय समाव बिथाङा बुंदों दतमायाव आं थांफेरनो मोनाखै थांनो लुबैखादोंमोन फैनाया मोजां जादों दा बिथाङा बे समावनो रायज्लायखादों आं नोंसिनि थाखाय माबा मोनसे फिल्ड डेभेलपमेन्टनि थाखाय जोङो खामानि मावनो आं माबा मोनसे सुबिदा होबोगोन बेखौ बुंबोखादों सारा